समाजनि माखासे हेंथा समाजारि खामानिफोरखौ नोजोर बोनानै बिनि सायाव सांग्रांथि लाबोनायनि थांखियै दिनै उदालगुरि जिल्ला बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददआव हानजा सुरनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ सामलायनाय मानगोनां दिनैनि उदालगुरि जिल्ला बर' बिमा गौथुमनि डिस्ट्रिक्ट कोअर्डिनेटर मानगोनां मेडाम बिथां लोगोसे बेवहाय बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि सार बिथां लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि सार बिथां आरो बेवहाय बाहागो लानो हाबावनाय उदालगुरि जिल्ला बर' बिमा गौथुमनि एसिस्टेन्ट कोअर्डिनेटर आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्ला कमिटिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे दिनैनि बे हाबाखौ जाफुंहोनो थाखाय गोसो मोदोम जिउयै बाहागो लानो आवगायबोनाय बाहागो लानो सिगांना थानाय मानगोनां आइजो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैनि थांखिखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा एसे बुंस्लिमखाबाय दा बेखौ आं गोलावै आरो बुंबावनो सानाखै थेवब्लाबो दिनैनि बे जाय थांखि बियो जोंहा दानिफ्राय जोङो दिनै लानाय बे नङा गोबाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाजारि हेंथा माखासे खामानिफोरनि थाखाय खामानि मावबाय थादों थेवब्लाबो दिनैनि बे समावहाय आथिखालनि बे समावहाय जोङो समाजारि हेंथा माखासे खामानिफोरखौ एसे बांनायनिफ्राय बांनायखौ जोङो नुनो मोनदों दा बिनि सायाव गोबां आरो खामानि मावबावनांगौ दं आरो सांग्रांथि लाबोनांगौ दं होननानै सानदों आरो दिनै बे समावहाय जेसेबांनो जोङो जौगानायनि लामायाव जों आवगायदों एसेबांनो जोङो माखासे बेलायाव जोङो गाज्रि खामानि बेलायाव जों गफबनानै थानायखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बेफोराव बेस्थ' जाना थानायखौ जों नुनो मोनदों जायफोर खामानिफ्रा दिनै समाजनि हेंथा बा जोंनि लाइमोनफोरखौ जिउ दाना लानाय बेलायाव गावनि जिउखौ दाना लानाय बेलायाव समाजनि जौगानाय बेलायाव गोबां हेंथा थानायखौ जोङो नुनो मोनदों दा बेनिखायनो दिनैनि बे माखासे समाजारि हेंथा खामानिफोर जेरै जौ जुवा बाहायनाय आरो बेजों लोगोसे आथिखालनि दिनाव बयनिख्रुइबो गिथावनासिन जौनिख्रुइबो गिथावनासिन जुवानिख्रुइबो गिथावनासिन होनना बुंनाय ससियेल मिडियानि जाय गाज्रि गोहोम बेनि सायावहाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोदोफबनानै थानाय बा गावखौनो गाज्रि खामानियाव ससियेल मिडियानि गाज्रि खामानियाव गावखौ गफब होना दोननाय नैबे जाथाया जोंनि थाखाय खोब गिलु बालु होननानै आं सानो दा बेनिखायनो बे बेलायाव जोंनि गासै लाइमोनफोरखौ जोंनि आइजोफोरखौ जोङो सांग्रांथि लाबोनायनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ होनना सानो मानोना दिनै जोङो हारिखौ दानोब्ला जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे जोंनि आइजो माहारि आरो गासै सेक्सनावनो जोङो मोजां लामायाव जोङो फैनांगोन दा दिनै जोङो बांसिनै जोंनि गेजेराव जोङो एसे सिन्था खालामनांगौ बाथ्रा जिंगासिनांगौनि बाथ्राया जोंहा आइजोफोराबो ससियेल मिडियाखौ बाहायनानै मोजाङै बाहायालासेनो गाज्रि रोखोमै बाहायनानै गावनि जिउखौ आरो न'खरखौ खहा खालामनायखौ जोङो नुनो मोनदों लाइमोनफोरजों लोगोसे जोंनि बिमाफोराबो गोबां बेलायाव बेबायदि ससियेल मिडियायावहाय गावखौ बावसोमनानै गावखौ माने बे गोदोफब होनानै दोननानै दिनै गाव गावनि जि दायित्व गाव गावनि जि बिबान न'खर सामलायनांगौनि गथ' गथाय सामलायनांगौनि बा समाजनि खामानि मावनायनि बेलायाव बे बेलायाव एसे उनफिननानै थानायखौ जों नुनो मोनदों दा बेनिखायनो बे गासै बाथ्राखौ लानानै जोंनि दा बेबायदि समाव जोङो सांग्रांथि लानायनि बाथ्रा एबा खामानि मावनांगौनि बाथ्रा जों दङ होननानै सानदों दा बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गासै रायजो राजाफोरनिसिम जों बेखिनि मेसेजखौ जोङो दैथायहरनो नागिरदों बेखिनि रादाबखौ जों दैथायहरनो नागिरदों जे जोङो दिनै जौगानायनि मुलुगाव जोङो जौगानायनि लामायाव दङब्ला जोङो ससियेल मिडियाखौ जों मोजाङै बाहायनांगोन जोङो गाज्रि बिथिंखौ गारनानै मोजांखौ जोङो बाहायनांगोन आरो जों जाखांफुनाय जाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा कलेजाव फरायबाय थादों जायफ्रा कलेज बारनानै गावनि जिउ राहा दानायनि थाखाय जुजिगासिनो दं बयनिसिमबो जों बे मेसेजखौ दैथायनो नागिरदों जे जोङो दिनै ससियेल मिडियाखौ जों गाज्रि बाहायालासिनो मोजां रोखोमै बाहायनानै जोङो जौगानायनि लामायाव गावनि जिउखौ दानानै लानायनि बेलायाव बा न'खर आरो हारिनि मोजांनि खामानियाव जोङो बाहायनो आरो गावखौ जोङो बेस्थ' लाखिनो होननानै जोङो बेखिनि मेसेजखौ जोङो होगोन दा बेनिखायनो दिनै हाबाफारिखौ जों मोजाङै जाफुंलांगोन होनना जों आसा खालामदों आरो बाहागिरि लागिरि बयखौबो सिरिबाङै मोजाङै बाहागो लागोनखौ खावलायनानै आंनि बे दिनै सुंद' मुस्लिमनायखौ आंनि बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।